हेलौ लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। बयखौबो बरायबाय। मागोनि दोनैया माने एखेबारे आवा फावा जागासिनो दं। गामिफ्रावबा लोगोफोरजों दाहालागै अबा बेरायनो मोनगौमोन। दा बाहेरायाव थानाय मानसि ना, दसे खारथिंबायनानै दसे खारलाबायनानै मेंनानै दसे नै दैयाव फैफिनलायबाय आङो। दा जोंना नैबे दैया देरबाय आरो ना, बे दैया देरबाय आरो नै जोंना दा बायदियाव देरो। बे समान जाथारबा नैबे लामाखौ उनाव उसिगोन आरो ना, बियो बे लामाखौ उसिथारगोन आरो। नै नायदो, सिगांथ' फिसामोन, दा देरबाय आरो बियो। ओरै आं फुंजानि खारखांबाथाय माने बेयाव फैयो आरोना बेरायनो, माने सामफ्रामबो फैयो आङो। ओरैनोथ' देखायबाय थानाय जाया नालाय। बेयावनो नै दै बोहैबाय, ना जापान खावैया अयथासार दावखोसिगोन आरो दा। नै बेजों बोहैलाङो। नै लोगोफोर नाय, स्राय स्राय बोहैथारबाय नै आरामनो। आरो नै अखा दोमैहांहां जादों। अखा दोमैबाथ' एकदम नैबे सानि थारजों समान जायो आरो बे दैया, उसिजोबनो नागिरो। नाहरनो बेसे गुवार बे दैया, एकदम रोमै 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 नुहुरलायनाय। एकदम बेसेबा गोजाननिफ्राय फैयो आरो बे दैया। ओमफ्राय हरै खिथुआवबो बिराद गिदिर आरो, बेखिनियावल' एसे फिसा, ओमफ्राय हजों खर'आवबाथाय बिराद गिदिर आरो दैया। ओमफ्राय ओरै आफाङाव बिराद गिदिर, जोंनि बे जरावल' बोरैबा फिसा जादों आरो ना। नाफोराथ' अयथासारखा। ओरैनो दा नुसिगोन नै थब्ल'लाबायदों, एनै एनै खारदावलाबायदों। गावजों गाव सौदावलाबायनानै थैलाबायनोसै नैफ्राव, थैना थानाय मोनजानोसै। जोंथ' थैनायखौ जाया, सानासो जायो। नै जों थांनाय बे उसिनानै बारना थाङो, बे उसिना बारना थांनायजों बे मेथुखा बारिखौ नुहुरदों। बे मेथुखा बारिनिफ्राय जों बैयाव आफाङाव सायो आरो ना। बै नालेंखर दबनाय खाथियाव जों सायो, सानानै जायो आरो बिदि आरो। होमबाना लोगोफोर, जोंनि आसामावथ' दा गोजांनाया होथारदों खोमा। जोंनि बेयाव गोजांनाया बारा गैया आरोना, खम। माने गोजांनायानो बिदिनोसै आरो, सोरबा बायदिया सैज्य खालामनो हाया बेखौनो जेकेट गानलाबायो। आं दा खारनानै गरम मोननानै दङ। आं 1 किल'मिटार 1.5 किल'मिटारसिम खारनानै ओरै फैयो आरो, ओमफ्राय कलेजखौ गिदिंनानै ओरै खारनानै बेयाव फैयो आरो ना। आं दा जोब्बाय नै, मानसिफ्राबो होंगो दोंगो जाहांबाय। दा आं न'आव थांफिनसिगोन आरो ना। नाहर बेसे गुवार बे दैया, नोगोद गुवारखा बेबो, ओरैबायदि गुवार। न'आव सलाया खुवा खुदों, खुवा खुनायखाय बारा थिग नुवाखै केमेराया। आं दा ओंखारलांसै आरो ना। नै लामाजों बेजों खारबोयो आङो, बेजों फैयो। थान्दा मोनो आरो बे दैयाव फैयोबा, खारखांनानै जुदि खारनानै खारै खारै खारनानै मेंनानै बे दैयाव फैबाथाय थान्दा मोनो आरो गुसुनो। बिदि आरो बै मन्दिर आरोना, जोंनि खाथिनि मन्दिर आरो, बेयाव हिसाब गैया बिसिनि मन्दिरा। नै ओरैनो दं मन्दिर, फुजा जाबा बेयावनो गथ'फ्रा गेलेफैयो। आं दा थांसै, एसे मोखां सोखां सुनानै साहा लोंसै। माथो खालायबावनो, साहाफोरखौनो लोंनानै टाइम पास खालायनोसै। दा सानसुफ्राव बबेथिं बेरायनाय जायो नायनोसै, बबेथिं थांनाय जायो। दिनैथ' आरो मागो दिन जाहैबाय। होमबा एसेनोसै लोगोफोर, आं बेखिनियावनो दोनथ'बाय। बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। गोजोन्थों, बाय बाय।